खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2025 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव दिनै मोजां होनजायो गोबां धोन आरजिनो हागोन आरो मोननो गोनांखौबो मोननो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन समाजावबो मान मोनगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोबां मोजां खाबुआ दिनै गोमाफिननोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआबो लोरबां जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ समाजाव मानहानि जालांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां आयाबो बांनो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाबखौ थोजासे मोननोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन दावबायनोबो खाबु मोननोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो मोननो गोनांखौबो मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बयजोंबो गोरोबनो रोंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ समाजाव गोबां मान मोनगोन गुबुनजों बाख्नाय जानो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमाफोरनिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। मोननो गोनांथारखौ दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोद मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मावनो हानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोसोआव दिनै बेले बेजे साननाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ। गोबां धोन खहा जानांनोबो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे जेंनाबो फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो मावनायाव सांग्रां जानांगोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननायफोरखौबो मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो हानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। बहानिफ्रायबो हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजावबो मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ।
रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन बिमा बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन गुबुननि थाखाय दिनै आबहावा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानोबो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो दिनै बांनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।